लोगोफोर नोंथांमोना नायगासिनो केएन ब्लग आं दा थांनायदो उदालगुरियाव थांनायदो दे लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंदो दंफायो नै बाजि दंफायो आरो खासे काका फैगासिनो नै बिना बि काकानिया बेलेग थांगोन बिनिया जोंनिया बेलेग गुबुन सासे रौनिया थाङो सानै लावदुम काकाया रोङिया थांगोन काकाया इनि फैबाय थादो अखा बोथोर नालाय जेकेट जोमना फैखाबाय गोजाङाखै नोङो गोजांदो बाङाय बाङाय गोजांदों ना थांगासिनो दा थाबायना लोगोफोर खारबोना नेंबाय दे ने Lena yang lewat ini oh emang grup saya mau menghadap karena yang mainnya karena yang mainnya ang karena yang baik juga karena yang mainnya kalau kita dalam karya menggrup saya mau menghadap nggak muna sa hamba karya bapak lah sih ngomong baru lah sih ngomong baru sih ngomong kakak nih aku parsing itu nih aku parsing dan yang mana minta surat enggak kalau malam ini sudah menelang masa baik pun sampai dia kalau dia pun sampai na pun sampai ini oh apa ya tuh dia itu pun sampai itu datang nih tidak जों मोनफैबाय डिसि अफिसाव बे पुलिसनि इजा हाबलांनांगौ दे लोगोफोर Dia lu nggak? Sampai nanti tahu nona. Tahu nong mai nanti. Di jumpai di sini. Di jumpai di sini. Dalam tahu nong. Sampai nanti. Kamu tahu saya kena juga, enggak? Kamu tahu gua kayak dah saya di sini hotel juga. Naik bangsa beli terus tahu. Dress naik di mana nung, Bu? Naik di. Hah? Zia tuh moजां dong. Naik nih, zipra moजां. Lana. Sporting udah buat moजां dengeran nung seni gue semua lana ira nah. Boarding. Dengar. Tuh. Emang begitu? Lompenya dan kemana? Dalam. Lompenya. Lompenya. Apa putihnya? Naik masa ini sporting udah buat moजां gawe itu semua kayak nanti gue berbaik ya. Dam rasa kayak itu dam produksi. Mana kayak gitu kan? Buat moजां nang dulu tuh. Kamu sana tengah ini. Moजां benar.
logoफोर सायाव थांनाय मा माइ होनो खोथियाफोरनि जों नायगोन नामा खोथियाफोरनि माइनानै लायबानो जाबाय बेयाव खोथिया फिसा-फिसाफोरनि सोलोंथाइ बेयाव उन्दै गथ'फोरनि सोलोंनाय बेयाव नुयो सोरबा बायनोब्ला फैबानो जाबाय बेहा बेसेबां मोजां दं बरिया दोङो ना बरिया दोङो जों नायफैना नुबाय आरो दायो समायना दं साथा बायनो दे साथा अखा हादों नालाय दा अखा बोथोरानो थाखाबाय मा खालामगोन साथाखौनो मोजां नुवाखै दा नायबाय थादो ini लाना नायखाबाय नामा साथा नायबाय दे पसन्द जायाखै जोंना साथा मा खालामखो इखलाबाय iya बिखलाबाय दे बिखलाबाय हा मोजां नुदोंनाखै लोगोफोर बिखलाबाय बे साथा बायबायना दा लाबाय रा थांनोसै दा ओंखाम जानोसै दे ओंखाम हटेलाव ओंखाम जानि ओंखाम जानिनो लायनो थांदो दासो ओंखाम जानिसै जानबायदे फैना साथाव जाबाय दे ओंखाम जाबाय लासै लासै ओंखामnya मामा deh sanksi deh logoफोर ओंखाम जाखांबाय दे ओंखाम जाखांनाय गासैबो मोजां नांबाय ना सान्दुं ओंखारबाय जों दासो ओंखाम जाखांनानै गाहाम नांबाय थांनो ओंखारबाय बहुत ओंखाम उखैदोंमोन ना जाहैया जोङो दा जों 12टा बाजाव ओंखाम जाबाय आरो 12टा जाबाय ओंखाम जाखांनानै जायो अखा हाबाय थादों नै खैराबारि अखा हाबाय थादों थांनोसै खैराबारि टिकेट दानना लानाय आरो दा 4टा बाजाव जोंना ट्रेना 4:30 बाजाव जोंनि ट्रेना टिकेट दानना लानोसै जों दा